नर्थ गुवाहाटीयाव हा माफियानि उदखार नर्थ गुवाहाटीनि फेटामुग नयनपारायाव थानाय बर' बिजोंनि फरायसालिनि 14 बिगा हायाव नोजोर हा माफियाफोरनि दखल खालामनायनि थांखिजों फरायसालिनि सोरगिदिं हा गारफैनायनि अजद जायगानि सुबुंनि मोनसे जोबोद जिंगासिथाव आरो दुखुनांथाव जाथाय। नर्थ गुवाहाटीनि फेटामुग नयनपारायाव थानाय नर्थ गुवाहाटी बड' गेजेर आरो गोजौ फरायसालिनि मुङाव थानाय गासै 14 बिगा हाखौ दखल खालामनायनि थांखिजों हा माफियाफोरा फरायसालिनि सोरगिदिं हा गारफैनायनि अजद जायगानि सुबुंनि बेफोरबायदि जाथाया बर' माहारिनि थाखाय जोबोद साननो गोनां जानानै फैदों। बे बिथिङाव सोरखारा मा बिफाव लायो बियो नोजोर होथावना जागोन। दिनै फुंनि 11 रिंगायाव नर्थ गुवाहाटी फेटामुग नयनपारायाव थानाय नर्थ गुवाहाटी बड' गेजेर आरो गोजौ फरायसालिनि 14 बिगा हाखौ हा माफियाफ्रा दखल खालामनो नागिरनायनि खौरां मोननानै दुलाराय बाथौ गौथुम गुवाहाटी जिल्ला एबसु आरो ओनसोलनि दैदेनगिरिफ्रा खौरां लाहैयो। बे खौरां लाहैनायफोरनि गेजेराव दङमोन दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि, लोगो नेहाथारि राथिराम बर', मुलुगमुं बुहुम बसुमतारी, लाइमोन आफादनि नेहाथारि राजेश बसुमतारी, एबसुनि बोसोनगिरि खुंख्रा सरगियारि, गुवाहाटी जिल्ला एबसुनि आफादगिरि अनजालु मोसाहारि, ओनसोलनि दैदेनगिरि बेनुधर बसुमतारी आरो नबिन बसुमतारी बिथांमोना बे दावरा जोंहा अनुष्ठाना जिहेतु मृतप्राय बिल्डिं खिनियाल' दंसै हायाथ' भालोखिनि दंमोन 1985 सननिफ्रायनो आरम्भ दंमोन आरो दिनै 4-5 बोसोरनिफ्राय जों इयाव कुनु मोनसे आफादबो फज'नो हायाखै, अनुष्ठानाबो जोबलांदो आरो कुनु सासे जिहेतु जों बाय गाजान जायो फायनानै सफायनो हायानि कारनै बाखि भु माफियाफोरा इत्यादि बिसोरो हराव এই কাণ্ডफोरखौ मावबाय दं। जोंनि प्लटआथ' एमइनि कारणे 3 बिगा आरो माबानि हाई स्कुलनि पन्चायतनि 11 बिगा टोटेल 14 बिगा हा। এই 14 बिगा हा आप तो एथि माने नै ब्रह्मपुत्र बहुत बिल्डिं माबा रास्ता आरो एथि बेथिंनो गथाय ओरै गालगाव हिसाब 14 बिगा टोटेल हाया। एमइनि खिनिया एसे जादो खिन्थु हाई स्कुलनि खिनिया जों प्रसेसआव दंबाय दोङो बेखौ माने जों आगयना लांनो हायाखै। बे आगयना लांनो हायैनि जाहोनानो जाबाय जों रां रुपानि एसे प्रब्लेमनि कारनै रायजोआबो गोजानाव थाबाय, गामियाबो गोजानाव थाबाय, ओरैबायदि जायो दा। बाउन्डारिखौ नोंथांमोना होना दोनाखैमोन नामा खिमा? बाउन्डारिखौ जों बे खनासे दोन्दोंमोन, बिसोरो लाखैनो थरसे सेफायदो आरो पिलारफोरजों गाथिजोबदोंमोन। बेफोरखौ बुफुनानै मिसिं खालामना होदो, जों माने मिथिया बेफोरखौ आरो बिसोरनिफ्रायबो जों मोना। दा बेखौ गायनायनि बेबस्था लाफिनाखै? गायनायनि बेबस्था लायोबा आंथ' बुंबाय रां रुपानि गैया, रायजोआ दुर्बल आरो दिनै बे उत्तर गुवाहाटीयाव प्राय 36 खानसो गामि दङ, गथायगिटानो बे अनुष्ठानाव इनभल्भ दंमोन। बे जायगाया नैबे मा गामि गोलैयो? बेखौ जलाव गोलैयो। जला लाब बिसोर जों खोंफायबा मा बुङो साननैसोनि कारणे दोनथ'दो होनना बुंदों आरो जों सुबिदा मोनबा गथाय बोखारजोबनो हागोन, आपनि माबा बिसारायबानो जों माने बेखौ साफा खालामनो हागोन। बेयाव फबनायनि जोंहा कुनु माने आसनि गैया, जों निजा दोनदो, जों माने बेयाव जमा खालामदो सिजननि कारणे जों बेखौ लाफिननांगोन बायदि बुङो। जोबोद दुखुनांथाव जिखिनि हा फरायसालि दंमोन गंसे बर' मिडियामनि, दा बे फरायसालिया जेबो सिन गैला, सिनसाब गैला, थैनानै थाबाय। दा जायखिजाया बे हाखौनो गुबुन हारिफ्रा एसे नोजोराव होगासिनो दं। हयथ' सोर मा गारफैदों हा हमनो हायाखै, बेनिखायनो जों दिनै नायनानै एसे जों आसलथे साबधान जानांगोन। बेवहाय जोंनि बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि बिथां दं आरो बेनिफ्राय ओनसोलनि दैदेनगिरि बिथांमोन दं। बिथांमोना जोंनो गासैबो काहिनिखौ बुंजोब्बाय, बोरै माने जोबलांनो हमदों। दा बेनिखायनो जों गासैबो बर' माहारिनि आफादफोरनि दैदेनगिरिफोरा खेबसे फैनानै जाहाथे नैबे हाखौ बोरैहाय संरैखा खालामनो हायो, बेवहाय जोंनि बोरैहाय बर'नि फसंथान जों गायसननो हायो, बेनि थाखाय जों बयबो गासैबो ज' जानानै जाहाथे गोसो होलायनानै नायफैनो थाखाय आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खावलायनाय जाबाय। खुलुमबाय।
निउस पर्टेल नायगिरि नोंथांमोननिसिम दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय जों दिनै बेवहाय बे उत्तर गुवाहाटीयाव थानाय आमिनगावनि बे जलाहा गामियाव प्राय 14 बिगा हा दङ बेवहाय 14 बिगा हा दङमोन फ्राय गुबुनारिफोरा बिथिंनिफ्राय बिथिं नासेबनो दा गावनि सइसायै हा दोननाय माबा माबि खालामदों आसनि लाबदों बेयाव नोंथांमोना ओरैबायदि अंगनाबादि सेन्टार लुदों दा बेखौ जोंनि लकेल कमिटिया जेबो मोनथिया होनना बुंदों बे हा दोननायाव जिता थांलाय फैलाय खालामनायाव नुबाय जे जोंनियाव हानि दखल खालाममारदों